तो इंटरेस्टिंग जागोन दिनैनि रस भिडिअ तो जोबजासिम नायबा इंटरेस्ट मोननाय नङा आरोना तो धामाका जागोन दिनैनि रस भिडिअ तो गासिबो जोबजासिम नायबानो जाबाय तो इंटरेस्टिंग जागोन तो बांद्राय बुकिबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै सोलाय बखलाय आगै आइसक्रिम जानाय सोलाय बखलाय आइसक्रिम जानायखायनोथ' बे खुगाया गुवार जालांजोब्बाय No. आइसक्रिम जानाय बायदि मोनदोंना हाथियार जानाय बायदि मोनखो नों दा ओइ नों दाउनि बेगर जाफेरबाय नामा माबा नों आंखौ दाउनि बेगर जाग्रा बायदि नुदों नामा नुनायाथ' दाउनि बेगर जानाय बायदि नुवा मानसिनि बेगर जानाय बायदि नुयो आरोना नों बिसिबां नाम्बारनि फेन गानो हो खिन्थालाय आयै बिबि बायना हरगोन बायदि सोंथारो माथो नोंलाय गोदाव सोरावनो डाबल एक्सेल गानो बायना हरनोबा आरो ससमा गोनां स्टिकार गोनांखौसो बायना हरबानो जाबाय दाम स्टिकार गोनांबाबो नुवाब्रा बे सिङाव थानाय बुस्थु नालाय समझ रहे हो खादों सान्दुं गोसानि जाला थाबायनो हाया गुलदुं गालदां खालामना फैबाय नामा गरमनि सान्दुं गोसानि गायलें गायथिं जाजासे प्यारी समझ गई No. खम गावलायदों बे बर्डाराव थांनानै बेनिखायनो अबस्था गैया जादों आरोना गरमजोंहाय गायलें गायथिं सासे हौवाया आंखौ होनदों नोगोद थालिर जाग्रा नुयो होननानै नोंमारगौ रियेलि आंखौ बेबायदि नुमारोना नुयो बाजै सोबख' जानाय बायदि नुयो आरोना फान्थावखौ आङो आंनिखौ फाननो सानबायमोन आरोना आंहा बिराद प्रब्लेमाव गोलैनानै दङ आंबो जोबोर बायनो जादों माने लुगैथारदो आरोना एसे बिनिखायनो बायनो जादों आंनो फैसा नांगौआ जादों आरोना ओंखायनो आङो आंनिखौ फाननो सानबायमोन आंबो नोंनिखौनो बायनो जादों जिला जिथाबबाबो लानोसै दे बायनोसै नोंनिखौनो लुगैथारदो ओमफ्राय जेबो गोरोन्थि बुजिनाङा आरोना आङो माने नैबेखौसो फाननो नागिरदों आरोना आंबो बे मबाइलखौनो बुंदों आरोना जिला जिथाबबाबो लानोसै होनना बायला जिथाबबाबो तो लोगोफोर दिनैनि रस भिडिअ बेनोमोन तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफ्रा चेनेलाव गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गासिबो कमेन्ट खालाम शेयार खालामना हो आरोना कमेन्ट खालामनाया एसे खम जायो गासिबो कमेन्ट खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि रस भिडिअ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर बाय